लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा बेफोरनि बागै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बर'निनो मेथाइ रोजाबगिरि बिथां खनसाइ ब्रह्मनि मेथाइ रोजाबनायाव बिरगोस्रि नैथि खोन्दो मिउजिक भिडिअआ थाबैनो फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामगिरि महरै दङ रबिना बसुमतारी बिथांजोआ आरो फावखुंगुरनि मुंखौ मिथिथ'नाय जायाखै दे लोगोफोर। स' बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। जायखिजाया बे बिरगोस्रि नैथि खोन्दो मिउजिक भिडिअआ थाबैनो फैनो थांगासिनो दङ बे बैसागुनि सिगांनो। स' जाय नायनो थाखाय एक्साइटेड बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय बयबो नायनो थाखाय। आरो माब्ला हगारगोन बिनि फिक्स डेटखौ मिथियोब्ला उनाव नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बिथां आनाया ब्रह्मनि गोदानै फैनो गोनां गोमोन खमला जागोन मिउजिक भिडिअखौबो गाबोन एबा 25 मार्च खालि रिलिज खालामनाय जासिगोन दे लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना। आनाया ब्रह्म बिथांजों लोगोसे खुंख्रा बसुमतारी बिथांखौ आरो मेथाइखौबो आनाया ब्रह्म बिथाङानो रोजाबखादों। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ गाबोन आनाया ब्रह्म बिथांनिनो आनाया ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।